इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि से पेट्रनि बा बालाबनि स्नि सिरियावहाय जोंखौ बुंदों नोंसोरनि गासै दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो मानोना बियो गासैखौबो बानस'यो होनना बुंदों। संसाराव जों दिनै थांनानै थानाय समाव मानसिया गोबांथार दुखु दाहा जारलाजों जों बेंखन जायो, नाथाय बेफोर गासैबो दुखु दाहानि बिबानखौ जोङो बिनि सायाव माने इसोरनि सायावहाय गथायनानै हो होनना बुंदों। मानोना बियो जोंखौहाय जोंनि गासैखौबो बियो बानस'यो होनना बुंदों। जोंनि थिखांनो हायै बजा पापनि बजाखौ बियो दिनैहाय कालभारिनि क्रुसाव फोरबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोंखौ बानस'बाय आरो मानसिनि जिउआव दिनै संसाराव थांनानै थानाय समावबो जोंनि दुखुखौ बियो बानस'नो थाखाय बियो थाम थिम जानानै दं। जोंनि गाबनांनाय समाव बियो जोंखौ लोगो जानानै गाव गाबनो थाखाय थाम थिम जानानै दं। जोंनि दुखुआव निदानाव आरो खैफोदाव गासैबो समाव जों इसोरनो गथायनानै होनि, मानोना बियो जोंनि गासैखौबो बानस'यो होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनै मानसिया थांनानै थानाय समाव जों मानसिनि जिउनि दुखु जारला जन्थ्रना बे बजाखौ जों इसोरनो गथायनानै होनि, मानोना बियो जोंखौहाय बानस'यो होनना बुंदों। जोंनि जिउआव बिनि सोलाय बियो जोंनो रेजें बिबानखौ बियो जोंनो होयो। बे गुसुं रावनि सायाव थानानै इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन। गोजोन्थों।